जोंनि बर' गथ'फोरखौ आखाइजों माबा मोनसे मावनाय नुयोब्ला आहा जोबोद गोजोननाय मोनो आरोना नोंथांमोना माबायदि मोनो फोरमायहरबानो जाबाय नायलाय जि मोजां मोजां आखाइनि फिसा फिसा खामानि मावनानै आगैमोनहा दिन्थिफुंदों आं बिराद मोजां मोनदों आरोना बिथांमोननि मावनानै दिन्थिफुंनाय बेबायदि हाबाफारिखौ आरो जों बर'जों बर' बेबायदि गथ'फोरखौ जेब्लायबो सापर्ट होनांगौ आरो बिथांमोनखौ नोंथांमोना शेयार खालामगोन मिथिहोगोन संसाराव बा ससियेल मिडियायाव होननानै आंहा मिजिंथिनाय थाबाय दे लोगोफोर बेनिफ्राय आं लाबायबो आरो मोननैसो ओमफ्राय आंजों थांफानाय आगैमोनाबो लाफाबाय मोननैसो ओमफ्राय नै रिबनफोराबो जा किउट किउटखा आरोना नोंथांमोना नांगौबा लांफैबानो जाबाय आरो रुपुहि हालामावनो मोनगोन आरो आगैमोनखौ कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन र' बिनि सिगाङाव नोंथांमोना मिथिदों मिथियाखै रुपुहि हालामाव जे बाथौ थानसालियावहाय ओरैबायदि जोंनि बाथौनि उत्सबखौनो होनगोन आरोना जोङो बेखौ आंनि मोन्दांथिजों आरोना बाथौनि बेबायदि एकदम रंगिना संगिना साजायनाय ओरैबायदि समायना रमायना नोंथांमोनाव हयथ' जोंनि रुपुहि हालामावल' नुगोन आरो बेबायदि बाथौ फुजा जानायखौ बेलेगाव नुवाबो जानो हागौ दंबाबो आं एसेबां मोजाङै मिथिया आरोना नोंथांमोना मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नै बेबायदि सेल्फि पइन्ट दङ ओरैबायदि समायना रमायना साजायदों ओमफ्राय नै जोंना बसआ इयाव एकदम लेक्सार होगासिनो दङ आरोना ओमफ्राय नै आगैमोनाबो बा आलासि दुलासि फैनाय थारैनो सोमोनांथाव आरोना आङो बाथौनि जोंनिया बिदियाव जे बेबायदि गिदिर फुजा दङ फुजा ओंखारबाय मेला ओंखारबाय होननानै मिथियामोन आरो ओमफ्राय बेनो फार्स्ट आरो आंनि हाबा जाखांनायनि उनाव बाथौ फुजा आरो नैबेनो आंनि लानाया साबिनि आरोना दखाननि साबिनि आंनि बेयो किउटनो फुथला आगैमोना जि मोजां हेबखादोलै अन्थाव बाथावखा आरोना एकदम हेन्दमेडसो आरोना लोगोफोरनाय जा किउटखा ओमफ्राय नै ओरैहाय सासे सिख्ला गथ' इमान मोजां मोसादों टिक्लुक्लु नै गेजेरनि आरोना मार हिट मोनबाय आरो आं मोसानायखौ नायनानै दसे सम मोजां साजायदो आरोना थारैनो सोर गथ'मोन मोसागिरिया जि खानाय गोलावमोन आरो ओमफ्राय आंनो गथ'फोरा खिन्थिदो बाखि बेनोसै होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों आरो जोङो मा नायखो मा खालामखो एसे देखायलांनि दे फुजा नायग्रा नै गांसेल' ओमफ्राय गांसे नोंनालाय नोंना दंना गैया आरो इलाय इथेफ्रानो नोंबो नाङा र' दाना होनसै आं ओरैनो हमनानै बेसे दंथाय खुस्रायानो दे बिदि जायो नामा नै नोंनो इखिनिया जागोन ना जाया जागोन जोबनायालागै बेबायदि धर्ज खारै खोनासंबाय आं बेनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय बांजाय आफादनि जानानै बियाबनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय आं आरो आफा इसोर बोराइ बाथौनाव खुलुमबाय जाहाथे नोंथांमोननि जिउ संसारा न'खर संसारा आलो गोजोन जाथों बयनिबो न'खराव गोजोन जाथों आलारि बाथि मोजां गोजोन जोंथों
आफा इसोर बोराइ बाथौआ बयनिबो न'खरखौ अनसायहरथों गासैखौबो अनसायहरथों बयनिबो जिउआ गोलाव जाथों आं बेखिनिखौ